गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ टिएमसिआ बिटिसि बिसायख'थिनि नारसिननायखौ बांहोदों। बिटिसि बिसायख'थिखौ खाथियाव फैनायजों लोगोसे बिटिआरआव राजखान्थियारि हाबाफारिफोराव दुंहाव जानो हमदों। ममता बेनार्जीजों दैदेनजानाय तृणमूल कंग्रेसआबो बे ओनसोलाव गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायबाय। दोलोनि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनफ्रोमबो बिटिएडि जिल्लायाव आफादारि जथुमफोर खुंनाय जादोंमोन। तृणमूल कंग्रेसआ बे बिसायख'थियाव बिजेपिखौ गोब्राब जुजिनो सानथांखि खालामदों। दोलोनि दैदेनगिरिफोरा बिजेपिखौ मासे गोलेरजों रुजुदोंमोन आरो बिटिआरनि सुबुंफोरखौ बिजेपिखौ फोजोबस्रांनो खावलायदोंमोन आरो बियो ओनसोलारि गोहोफोरखौ फोजोबस्रांनो नाजादों होनना दाय होदोंमोन। बिथांमोना हानि मोनथाय, बिटिसि बिसायख'थि आरो डिप'र्टार्सनि जेंनाफोर बायदि गाहाय आयदाफोराव बिसायख'थि गेलेगोन होनना फोसावदोंमोन। बिटिआरआव बिपिएफ आरो इउपिपिएलनि दासिमबो गोहोम दं होनना मानिनानै बिसोरो बिजेपिखौ सुबिदाबादि बुंदोंमोन। दोलोआ बाक्सा जिल्लानि सालबारि, बागानपारा, कक्लाबारि, मुसलपुर आरो माथानगुरि बियाबफोराव बिजाथि फसंगोन। तृणमूल कंग्रेसआबो रायजोनि मन्त्रि रन्जित कुमार दासखौ आखा-फाखा नङा होनना बुंथिदोंमोन आरो गिर मोसौनि दान्थे बिदान्थेनि सायाव बिबुंथि होदोंमोन। सालबारि जथुमाव रायजोनि नेहाथारि शिशिर देब कलिता, सन्जीब महन्त आरो सहदेब दासआ दोलोनि साखाफाराखौ बांहोनो थाखाय नुजाथिदोंमोन। नैथि खौराङावनो दङ पेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा क'क्राझाराव हेंथा सोमावसारदों। बर' गोजोन गोरोबथानि सिङाव प्रभिन्सियेलाइजेसननि दाबि दैखांदों। बिटिआरनि गोबां जौ पेन्सार गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा दिनै 30 जुन खालि क'क्राझाराव गोख्रों धरना होदोंमोन। बिथांमोनहा 2020 मायथाइयाव सागान होजानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा 6.3 नि सिङाव समायखिरा लानाय बादियै गावसोरनि फरायसालिफोरखौ ओनसोलारि खालामनो दाबि खालामगासिनो दं। दुलाराय बिटिआर पेन्सार गुदि फोरोंगिरि गौथुमनि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर फरायसालि आरो एमपि गेलेग्रा फोथाराव हेंथा दिन्थिफुंनाय जादोंमोन। फोरोंगिरिफोरा प्लेकार्डखौ लानानै बिटिसि आरो आसाम सोरखारनि बेरेखायै स्लगान होदोंमोन आरो बिसोरनि समायखिराखौ सिफायनायनि दाय होदोंमोन। फोरोंगिरिफोरा बुंदोंमोन दि बर' गोजोन गोरोबथाया फ्राय 5 बोसोर बारलांबाय, नाथाय गासैबो पेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो रादाय होनाया दासिमबो आबुं जायाखै। गौथुमनि आफादगिरि उमेश चन्द्र मण्डलआ बुंदोंमोन दि बिसोरो बेफोर फरायसालिफोराव फोरोंनाया गोबां बोसोर बावदों, नाथाय सोरखारा बिसोरनि जुजिनायखौ नेवसिगारगासिनो दं। मण्डलआ हुमखि होदोंमोन दि जुदि सोरखारा राहा लायाब्ला फोरोंगिरिफोरा गावसोरनि सोमावसारनायखौ गोख्रोंसिन खालामगोन। प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बायदि स्लगानजों बे सोमावसारनाया बिटिसि बिसायख'थिनि समाव राजखान्थियारि फोसावदिंनायाव सोलायनो हागौ होननानैबो बिथाङा बुंथियो। फोरोंगिरिफोरा बिटिसि आरो आसाम सोरखारखौ खोथा होनाय समायखिराखौ मावफुंनो आरो ओनसोलनि रोजा रोजा फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि इयुनखौ रैखाथि होनो थाबैनो राहा लानो खावलायो। थामथि खौराङावनो दङ क'क्राझाराव 200 नि बांसिन सुबुंफोरा दोलोआव हाबनायनि उनाव एजिपिआ बिटिसि बिसायख'थिनि थियारिथिफोरखौ गोख्रोंसिन खालामदों। सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो गासै ओनसोलाव राजखान्थियारि हाबाफारिफोरा गोख्रोंसिन जागासिनो दं। रबिबाराव आसाम ज्यति परिषद एजिपि एबा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दावहा नांनो क'क्राझारनि तेरापन्त भवनाव मोनसे गोनांथार आफादारि मेल खुंदोंमोन। बे मेलखौ एजिपिनि मिरु आफादगिरि लुरिन ज्यति गगৈ, नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारी आरो गुबुन गागि दैदेनगिरिफोरा दैदेनदोंमोन। मोनसे गेदेर थुलुंगा फैदोंमोन मानोना गुबुन गुबुन राजखान्थियारि गुदि थाखोनि सा 200 नि बांसिन सुबुंफोरा एजिपिआव हाबफैदोंमोन, जाय पार्टीनि गुदि थाखोनि नेटवर्कखौ गोख्रों खालामदोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव लुरिन ज्यति गगैआ बुङो दि बिटिसि बिसायख'थिनि थियारिथिया जागायखाबाय। बिथाङा दाजाबदेरदोंमोन दि पार्टीआ आथिखालाव गोबां मासि बादायलायनांगौ बेखौ थि खालामनायनि सिगां हानि सैथोथिखौ बिजिरगासिनो दं। एजिपिआ सुबुंफोरनि गारांखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे सानथौआरि ओनसोलारि गोहोफोरजों गोरोबथा खालामनोबो साखाफारा। गगैआ बुंथिबावदोंमोन दि जों बैफोर सुबुंफोरजों खामानि मावनो थियारि, जाय थारैनो रायजो राजानि लुबैनायफोरखौ बुजियो। जेब्ला फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 3 गगैफोर
फारियै लुरिं ज्योति, गौरव आरो उकिल गगैया आखाइ हमलायनायनि सोमोन्दै सोंदोंमोन। अब्ला बिथाङा फिननाय होदोंमोन दि खालि साथाम गगैफोरल' नङा, नाथाय गासैबो बेरेखा दोलोफोरा मोनसे गोख्रों दावहानि थाखाय खौसे जानांगोन। ब्रैथि खौराङाव दङ प्रमद बर'आ राजखान्थिखौ नैथि होनना बुंथियो। बर' ओनसोलफोराव गोजोन आरो जौगानाया गोसो होगोन। बिटिसि बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोसो होनानै बुंदों दि बर'फोरनि बिखायाव राजखान्थिनिख्रुइ गोजोन आरो जौगानाया गोनांसिन। खौरां बिजोंनि सिगाङाव बर'आ बुंथियो दि 2020 मायथाइयाव बर' गोजोन गोरोबथायाव सागान होनायनि उनाव बर' ओनसोलफोराव मोजां सोलायनाय नुनो मोन्दों। गोरोबथानि उनाव बर' ओनसोलफोराव गोजोन जाबाय आरो सुबुंफोरा गावसोरनि थांखिफोरनि फारसे खामानि मावबोगासिनो दं, बिथाङा बुंथिदोंमोन। बर'आ गोसो होनानै बुंदोंमोन दि समाज दानाय आरो गोमालांनाय जायगाखौ मोनफिननाया गिबि गोनांथि जानांगौ। राजखान्थिया नैथि थाखोनि। जों सिगाङाव जौगानायाव गोसो होनांगोन, बिथाङा बुंबावो। बिथाङा 125थि सोदांनायखौ बांहोनायनि मिजिं आरो बिटिसिनो बांसिन जारखुंथाय आरो खुंथायनि गोहो होगोन। जों 125थि सोदांनायखौ नेगासिनो दं, जाय 6थि फारिलाइखौ गोख्रों खालामगोन, बर'आ बुंथिदोंमोन। बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि विकसित भारतनि नोजोरखौबो गोमोखांहोयो, जाय बर' सुबुंफोरनि हास्थायनायफोरखौ खौसेयै जौगानायनि हायुङारि थांखिजों गोरोबहोयो। 2020 मायथाइनि बड' गोजोन गोरोबथानि उननिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोला गोजोन आरो दावगानायखौ नुनो मोन्दों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया दा बर' आरो UPPLनि दैदेननायाव मोनसे ओनसोलनि जौगाबोनाय राजखान्थियारि थासारिखौ आनजाद नायगोन। 5थि खौराङाव दङ आसामनि लाइमोना गावनि आबादारि फालांगिनिफ्राय बोसोरफ्रोमबो 4 लाख रां आरजियो। नगाव फालांगिरिया महामारिनि जुजिनायखौ जाफुंसारनायाव सोलायदों। नगावनि बरहामपुरनि हाथियारनि भेटानि सासे लाइमोन फालांगिरि नयनज्योति नाथआ कभिड महामारिनि जेंनाफोरखौ सुफुंसार आरो मिजिंनि सल'आव सोलायदों। महामारिनि समाव रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनानै नयनज्योतिया गावनि नखरखौ सुंथानो थाखाय माखासे थालिरनि बिफां आरो मासे बोरमा लाना जुरिजेनदोंमोन। गोब्राब नाजानाय आरो थिरांथाजों बिथाङा बेखौ मोनसे गिदिर थालिर बागानाव फेहेरदोंमोन आरो जुनार फिसिनायाव आगान होदोंमोन। दिनै नयनज्योतिया गावनि थालिर आबाद, बोरमा फिसिनाय आरो मोसौ-मैसो आबाद मावनायनि गेजेरजों बोसोराव 4 लाखसो रां आरजियो। बिथांनि नाजानाया बिथांनि नखरनि थाखाय राङारि दिदोमथिखौल' रोखा खालामाखै, नाथाय बिथांनि ओनसोलनि गोबां लाइमोनफोरखौ गावखौ सोनारनायनि लामायाव थांनो थाखाय थुलुंगा होदों। फिसा-फिसा जागायजेन्नायनिफ्रायनो बिथाङा आथिखालाव 50 सो बोरमानि बिगोमा आरो मोसौ फिसिनायाव सांग्राङै बाहागो लायो। बेखौ दिन्थियो दि माबोरै थिरांथा लानाय आरो स्मार्ट प्लानिंआ जिउखौ सोलायहोनो हायो। नयनज्योतिनि सल'आ बे बाथ्रानि मोनसे रोखा बिदिन्थि। माबोरै गाज्रि थासारिखौ बावसोमनाय आरो नोजोरजों खाबुआव सोलायनो हायो। बिथांनि दावबायनाया बरहामपुर आरो बिनि बायजोआव थुलुंगानि फुंखा जाबाय, जाय गुबुनफोरखौ जेंनाफोरनि गेजेरावबो गावसोरनि सिमांफोरखौ जाफुंहोनो थुलुंगा होदों। 6थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ धुबुरीयाव 800 ग्रामसो सन्देह गोनां नंखाय सनाजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। धुबुरीयाव सन्देह गोनां नंखाय सनाजों लोगोसे 3 हमजादों। 29 जुन खालि आसामनि धुबुरी जिल्लायाव पुलिसआ नागिरनाय अपारेशननि समाव 800 ग्रामसो सन्देह गोनां नंखाय सना जब्द खालामनायनि उनाव 3 सुबुंखौ हमदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे स्रोद सुलुंनि उनाव गलाकान्स पुलिस थानानि सिङाव थानाय सट'फाख्लागियाव खानाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा जाबाय बेलेंमारि यानिकि सरकारपारानिफ्राय सोराहाब आली 55 बोसोर आरो सादेक आली 58 बोसोर आरो माजिसारनिफ्राय सरबेज आली 35 बोसोर बैसोनि। गासैबो धुबुरी पुलिस थानानि सिङाव थाग्राफोरमोन। पुलिसफोरा बिसोरनिफ्राय 798.9 ग्राम गिलिर मोननै सना बायदि मुवा आरो गंसे लहा काटार बोखांनो हायो। मावख'आरिफोरा सन्देह खालामदों दि जब्द खालामजानाय बेसादफोरा आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो गोनां नंखाय सना जानो हागौ। सन्देह गोनां नंखाय सनानि फुंखाखौ नागिरनो आरो दैदेनगिरिफोरा बबेबा गिदिर दायगोनां नेटवर्कजों सोमोन्दो दंना गैया, बेखौ नायबिजिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव गुवारै फोरमायनाय जागोन।
नैथि खौराङाव दङ बकाकाट CRPF केम्पनि ग्रेनेड गाग्लोबनायाव सानै दायनिगिरि हाथियार बोखांनाय समाव पुलिसनि गुलिजों जोखोम। पुलिसनि अपारेशनाव बकाकाटआव गावलायनायाव सानै दायनिगिरिनि जोखोम। बकाकाटआव हर गेजेराव पुलिस अपारेशना बै समाव दुंहाव जादोंमोन जेब्ला बावैसो ग्रेनेड बेरफ्रुनायजों सोमोन्दो थानाय पुलिस आरो सानै दायनिगिरिफोरनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला पुलिसआ सोंनाय फिननायनि समाव बुथुमनाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै थाखुमानाय पिस्तलफोरखौ बोखांनो थाखाय सानैखौबो रैखाथि होगासिनो दंमोन। सानै दायनिगिरि भवेश कलिता आरो सन्जीब बरुवाखौ बिनि सिगां 26 जुनाव तेजपुर आरो लखिमपुरनिफ्राय खानाय जादोंमोन। सोंनाय फिननायनि समाव बिथांमोनहा फानबारि आबाद फार्मनि खाथियाव गंनै पिस्तल दोनखोमानायनि बाथ्रा सिमान लादोंमोन। रबिबारनि मोनायाव हाथियारफोरखौ बोखांनाय समाव थासारिया बांदोंमोन मानोना दायनिगिरिफोरा अजद होनाय बादियै खारखोमानो एबा हेंथा होनो नाजागासिनो दंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जादोंमोन। सानैबो सन्देह गोनां सुबुंफोरा एनकाउन्टाराव जोखोम जादोंमोन। उनाव पुलिसआ थाखुमानाय जायगानिफ्राय गंनै पिस्तलखौ बोखांनो हायो। नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि कलिता आरो बरुवाया बेफ्रुनायनि सिगां अंकुर दास आरो रुपज्योति दासनो अजद होनानै ग्रेनेड जगायदोंमोन। जोखोम जानाय दायनिगिरिफोरखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH आव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि ग्रेनेड बेफ्रुनाय आरो हाथियार नेटवर्कनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दाइनथि खौराङाव दङ भारत बांलादेश सीमायाव माजि सिखावै लाबोनाय मोसौ जब्द। सन्देह गोनां बांलादेशी हमदों। आसाम बांलादेश सीमा खाथियाव माजि सिखावै लाबोनाय मोसौ जब्द। सासेखौ हमदों। मंगलबारनि मोनायाव आसामनि काछार जिल्लायाव भारत बांलादेश सीमा खाथिनि खाथिगरानि करिखान्दियाव जायगानि सुबुंफोरा माजि सिखावै दैथायहरजानाय मोसौफोरखौ जब्द खालामो आरो सासे सन्देह गोनां बांलादेशी नोगोरारिखौ हमथायो। पुलिसआ बुंदोंमोन दि जायगानि थागिरिफोरा सन्देह गोनां सुबुंखौ होबथादोंमोन जेब्ला बियो अजद होनाय बादियै मोसौफोरखौ बांलादेशआव दैथायहरनो नाजागासिनो दंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव जायगानि सुबुंफोरा सुबुंखौ हमदोंमोन आरो पुलिसनो गथायनायनि सिगां मोसौफोरखौ जब्द खालामदोंमोन। थागिरिफोरा अजद होयो दि काछार सीमा ओनसोलाव मोनसे जथायनाय मोसौ फालांगि सिन्डिकेटआ गोबाव समनिफ्रायनो खामानि मावगासिनो दं। बेखौ हमदांनायनिफ्राय बारग'नो थाखाय हरनि समफोरखौ बाहायगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामो दि सिन्डिकेटखौ खाथिगरानि राजाथिल्लानि सासे गामियारि रैखाथि पार्टीनि सोद्रोमा बदरुल्ला दैदेनदोंमोन, जाय बिबानगिरिफोरनो गले गले अजद होसेयावबो बांलादेशआव मोसौ फालांगि खालामगासिनो दंमोन। पुलिसआ मोनसे नायबिजिरनाय जागायबाय आरो हमजानाय सन्देह गोनां सुबुंखौ सिखाव फालांगि नेटवर्कनि सोमोन्दै बांसिन मिथिनो थाखाय सोंथि सोंनाय जागासिनो दं। गुथि खौराङाव दङ रामजट महाहुल दिबसनि गोथार बुब्लियाव बिटिआर सोरखारा भौरिगुरि सानसालि कल'नियाव बीर सिद्ध मुर्मु आरो कान्हा मुर्मुनि जावजा मुसुखाखौ बेखेवना होयो। बेयाव सावथाल हारिनि जिउ आरो बाउसोमनायनि थाखाय मोनसे गोहोगोरा मान बावनाय। मानगोनां CM प्रमद बर'आ बेखेवनाय फोरबोखौ दैदेनदोंमोन, जाय थागिबि हारिफोरनि हारिमु आरो जारिमिनखौ रैखाथि होनो थाखाय बिटिआरनि रादाय होनायखौ नोजोर होदोंमोन। बे हाबाफारियाव लेङाइ सियाम गबिन्द चन्द्र बसुमतारी, MP जयन्त बसुमतारी आरो रोंगोरा नार्जारी, EM उइलसन हांसदा, रनजित बसुमतारी, सजल सिंह, उकिल मुसाहारि, MLA जिरन बसुमतारी आरो गोबां मानगोनां सान्थाल हारिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मुसुखाफोरा सावथाल सुबुंफोरनि बिहोमाफोरनि थाखाय खौसेथि आरो सनमाननि नेरसोन महरै गसंनानै दं। जिथि खौराङाव दङ बिटिआरनि बायजोआव थाग्रा सिभिल सार्भिस बिजाथिफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। गिबि खेबनि थाखाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशनआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि बायजोआव थानाय फरायसाफोरनो बेसेन नाङै UPSC एबा APSC कचिं होनो फोसावथाय होदों। बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोलनि लाइमोनफोरनि थांखिजों बे जर'खा हाबाफारिया गोजों गोसोखौ भारतनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बादायलु आनजादनि थाखाय थियारि जानायाव मदद होगोन। आर'जलाइ बिखान्थिया दिनै 1 जुलाइ 2025 मायथाइनिफ्राय जागायजेनो, जेराव थाखोफोरा 1 आगस्ट 2024 निफ्राय जागायगोन। गोसो गुदुं बिनायसाफोरा 15 जुलाइ 2025 नि सिगां एप्लाइ खालामनो हागोन।
आरज गाबहरनो आरो बांसिनै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा education.bodoland.gov.in हाबना नायनो हागोन। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अन्नानै नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक आरो कमेन्टबो खालामनानै हो।